रुंसारि अनन्त कुमार ब्रह्मनि गोथार सारादुखौ दिनै गावनि आंगो न'आवनो खुंफुंबाय। क'क्राझार जिल्ला सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय लालमाथि गामिनि थागिबि अनन्त कुमार ब्रह्मआ मोनसे समनि बासुगाव दखरा एबसुनि गायसनगिरि आफादगिरिमोन। लोगोसेयैनो समाज सिबियारि आरो थुनलाइ अनसायगिरि अनन्त कुमार ब्रह्मआ थांनाय 10 जानुवारि खालि गावनि न'आवनो रुंसारि जादोंमोन। बेनि उनाव बर' समाजनि नेमखान्थि बायदियै दिनै 12 फेब्रुवारियाव बिथांनि गोथार सारादुखौ खुंफुंनाय जायो। बिथांनि बे गोथार सारादुआवनो बासुगाव दखरा एबसुनि आफादगिरि अमित कुमार बसुमतारी, रांगिरि दानेन ब्रह्म, सालाकाथि दखरा एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बाहागो लादों। जर'खायै बे सारादुआव एमएलए देरहासार बसुमतारीया बाहागो लानानै जोबथा मान बावो। मख'नो गोनांदि बिथांनि मुङै गोथार सारादुनि समावनो गांसे बिसम्बि बेखेवना होयो। अनन्त कुमार ब्रह्मआ सासे फरायसा दैदेनगिरिमोन। बर'नि आन्दलनाव जड़ित थानाय सासे व्यक्तिमोन आरो जोबथारनायाव BPFनि सासे सांग्रां सापर्टारमोन। बिथाङा बासुगाव आन्चलिक बर' फरायसा आफादनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि, मोनसे समनि PTCAनि पूर्व दखरा आन्चलिक इउथ PTCAनि यां PTCAनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारिमोन। बासुगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि स्टुडेन्ट इउनियननि सासे सेक्रेटारिमोन आरो BPFनि सासे गोख्रों सापर्टारमोन। बिथाङा थैजासिम हाग्रामा महिलारि बिथांनि मुं लानानै, BPFनि आदर्श लानानै आरो हाग्रामा महिलारि बिथांनि मुं लानानै बिथाङा जोबथा गावनि हांखौ बोदों। खुब दुखुनांथाव, हयथ' बिथाङा आरो एसे जोरबावोमोनब्ला गोबां खामानि मावबावगौमोन। बिथाङा साहित्यनि खेथ्रआवबो गोबां आखाइ दङ। गोबां साहित्यआव लेखा लिरनाय माखासे आर्टिकेलफोर जों मोननो हायो। बिथांनि जिउमाया गसाइनि खाथियाव जायगा मोनथों, अरायबो आलो गोजोनै थाथों, बेखौनो आङो गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो दा आं श्राद्धआव नुजाफैदों। नुजाफैनानै बिबार बावनानै बिनि आत्मा आरो बिथांनि आत्माया जाहाथे इसोरनि खाथियाव अराय गोजोन जायगा मोनो, बिनि थाखाय आङो आर'ज गाबबाय। अक्ट'खालि बिथाङा रुंसारि जाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेयो जोंनि बर' हारिनि बा जोंनि बासुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जानानै थांबाय। बिथाङा गोबां जोंनि बासुगाव दखरानि सिङाव थानाय गोबां गामि ओनसोल बा दालायफोरनि सिङाव थानाय गोबां बिथाङा जोंनि बासुगाव दखरानि जानानै बिथाङा खामानि मावदोंमोन। आरो बिथाङा बै समाव जोंनि सालाकाथि आरो जोंनि बासुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों जोङो जयै मोनसे आन्चलिक बिथाङा दानानै गालांदोंमोन। बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर थादों। दा बिथाङा माखासे थुनलाइयारि आयदायावबो बिथाङा गोबां खामानि मावबोदों। बिथांनि थाखायबो जोंनि बर' हारिनि थाखाय बिहोमा जानानै थासिगोन। आरो जोङो सानदोंदि बासुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि जि रुंसारिनि बिथांनि जि रुंसारि जानाय जि गोथार सानखौ जोङो फालिलांबाय थागोन होननानै जों बासुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थिरांथा लादों। आङो दायो सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथांनि जिथु अनन्त कुमार ब्रह्म, जायखौ जोङो गहेरा गोरा होननानै सिनायो, दा बिथांनि जिउ आत्माया जाहाथे आलो गोजोनै थाहैयो, बेनि थाखाय आङो इसोरनिसिम प्रार्थना खालामबाय। लोगोसेयैनो
बिथांनि दुखुथिया न'खरनिसिम आरो बाय बाहागिफोरनिसिमबो बिथांनि जिथु अबथिरा रुंसारि जानाय बिनि थाखायबो आङो बिथांमोननिसिम आंनि दुखुखौ बाहागो लाहरफाबाय। दायो बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। दाख्लै थांनाय 16 जानुवारि 2023 खालि अबथिरायै बिथाङा रुंसारि जालांबाय। दा जोंहा हारि हिसाबै आरो जोंनि समाजावहाय ओनसोल हिसाबै जथेस्थ' खहा जादों। मानो होनोब्ला बिथांनि जिउ जारिमिनखौ रायज्लायनांगौबा गोबांथार जोङो माखासे जारिमिनखौ हानहरफिननाय जायो। बुंनो थाङोबा बर' हारिनि माने सोमावसारनायनि बाहागोखौ जुदि नायोबा बिथांनि खावसे बाहागोआनो सोमावसारनायाव बिथाङा गावनि जिउखौ बावसोमबोदों होननानै जों नुनो मोनो। मानोना बिथाङा बै समाव बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि जाजेननायनिफ्राय लानानै फैयै फैयै बिथाङा मोनसे समावहाय जेला फरायसा आफादनि बिबाननिफ्राय जोबनानै आरोबाव बिथाङा माखासे ट्राइबेल सुबुंफोरखौहाय बिथांमोननि मोनथायफोरखौ सुफुंनो थाखाय सानजा दख'रा मोनसे यं पिटिसि मोनसे बेनि बिथाङा सासे गाहाय नेहाथारि बिबान लानानैबो हाबा मावबोदोंमोन। आरो बिदियैनो बिथाङा बै समाव गोख्रों बर' माहारिजों लोगोसे गासै ट्राइबेल सुबुंफोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय गावनि जिउखौ आन्दालन खालामनानैनो सोमावसारनानै बिथाङा गावनि जिउखौ बावसोमबोदोंमोन। आरो बिथाङा बेल' नङा, बिथाङा सासे मोजांथार सासे थुनलाइ सिबियारिबो, जायखौ जोङो बिथांखौ जोङो अनन्त कुमार ब्रह्मजों नङा, बिथांखौ गहेरा गोरा मुंजों जोङो गोबांथार बिथांनि माखासे खन्थाइ सल' सल'मा बेफोरबायदिखौ जोङो फरायबोनो मोनदों। जों बेनिफ्राय बुंनो हायो बिथाङा सासे थुनलाइ फोथारावबो सासे माने अबदान होबोनाय सासे बेक्तिमोन। जाय बेक्तिया जोंनि गेजेरावहाय दिनैहाय अबथिरायै माने गावनि जिउखौहाय नागारलांबाय। दायो जोङो मोनथिगौ बिथाङा समाज सिबिनानैनो, हारिखौ सिबिनाय समाजखौ सिबिनानैनो गावनि न' बां न'खरफोरखौहाय बांद्रायै बिथाङा गुरुत्त' होनो माने नाजायामोन बा सानामोन। बिथाङा अरायबो बाहेरा जिखि खामानि मोना मानो बिथाङा मावसोमनानै गोसो होथारनानै मावसोमनानै माने जाफुंसार होनो माने मोजां मोनग्रा सासे बेक्तिमोन। दा आङो बिथांनिसिम आं बेखौनो खावलायगोन जे बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैला, नाथायबा जोङो बिथांनि जिथु माखासे गालांनाय आगानफोर, माखासे जिथु समाज सिबिनायनि गावनि जिथु मोनसे उदाहरन, बेखौ जोङो जोंनि समाजा जोंनि हारिया जेब्लायबो जोङो सिबिनो रोंनांगोन। आरो बिथांनिफ्राय जोंहा सोलोंनांगौ गोबांथार आद्रा थालांबाय। जोंनि बिथांनि गासैबो माखासे जिथु मावनानै दिन्थिफुंलांनाय बेखौ जोङो बयबो रायजो राजाफोराहाय संदानलांगोन आरो बिथांनि निति बोसोनजों सोलिलांगोन। बिथाङा हारि सिबिनो मालाबाबो बावामोन। हारिजों लोगोसे गासै बिथिंखौ बिथाङा लांफानो मोजां मोनोमोन। दिनै थुनलाइ फोथारखौबो बिथाङा नेवसियामोन। थुनलाइ फोथारखौबो बिथाङा बेबायदिनो एखे पेरालालि बिथाङा सिबिबोदोंमोन। दा बेफोरनिफ्राय जोंहा सोलोंनांगौ आद्रा थालांबाय। आङो बिथांनिसिम फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय बिथांनि जिउ आत्मानि थाखाय आङो इसोरनिसिम प्रार्थना खालामबाय जेन' बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो आरो दुखुथिया न'खरा जाहाथे थांना थानायावहाय माने गोख्रों मोनसे बोलो इसोरनि अननायाव मोनहरो।